गोसोम जाजोबो ना लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा जों दिनै बिदि जेबो सङाखै थाइबें खाजि गरमथारना ओंख्रि बिदि संला हरनि बयलार भाजि दंमोन एसे बेखौ मिथुआ जासिगोन ओमफ्राय नैबे आंना हांसो बेदर खाथिनि आंनि बिजावजालि आब'मोन हरावहाय हांसो जादोंमोन आरो बेखौनो बिसोर आंनो दोनदों आरो एसे आं हरावहाय थाब जानानै उन्दुबायमोन नालाय ओमफ्राय बेयाव आलु बाथोन खालामसै ओंखामाव आलु होफाबाय मिथु हो जायगा ना ओंख्रि बिदि संना होयनि दायथ' जानाय नङा बारा ओंख्रि बिदि जानो मोजां मोनखायाहाय आङो नोंबोथ' मोजां मोना ना बाथोन खालामनो होनसै गुदुंथार एसे गुसु जाखो नामा बेलाय गुदुंथार आं दांनो हायाखै ओंखाम लाबाय दांनो हादों नों मिथु माबायदि नुदों मानसिखौ मिथु गन्थं सार्जारि खालामहैनोसैथ' जोंहा जागोन जाबाय जाबाय थेंक इउ थाइबें खाजि आलु बाथोन आरो हांसो बेदर आंना मिथुआ जाया नालाय बयलारजों जादो दे चल खाओ एन्जॉय करो बुट समनि सिनि बुट बुटखौ दा संबाय आं रुइस्लाबगोन ना रुइस्लाबलाथाय बेलासि जाबाय सिनि हेलो एवरीवन मा खालामदों सोर दा इभिनिं टाइम नालाय ओमफ्राय दिनै मिथुआबो ओंखारलांदों बाजार खालामनोहाय एसे बेलासिबो जाबाय ओमफ्राय दा ना आंजों लोगोसे बेहेना दङ आब'नि फिसाजो माने बिजावजालिनि फिसाजो दङ दा बेनो आरो मिथुखौ नेगासिनो दङ फैगासिनो खोमा बियो मामा लाबोदों ओमफ्राय दहायहाय बुट आरि सोमनानै दोनदों आरो बेखौनो दा एवना होनोसै साहाजोंहाय मेथाइ लाबोदों खोमा बिस्कुट आंना बेहेनाया रावबो गैयाबा बेनोसै आरो ना फिसाजो ओमफ्राय मेथाइ जानो नेगासिनो जोङो मा लाबोयोना मिस्टि लाबोयोना मा लाबोयो नायनोसै जानोसै आरो बेलासि जाबाय नालाय जानो लुगैलायबाय जोङो गामि खाथिनि आंखौ नायनो लोगो हमनो फैदों आरो खैथामान मादैमोन बिनानाव बिसोरनि थाखाय दै होनि साहा फुदुंनो नागिरदोंमोन साहा लोङानो ओमफ्राय दा दैखौनो होनसै ना दै लांसै ना फै सानजों पातला फै फट' खेबनो Lassiko isterim. Tapi sudah lassi sudah. बे जाहानि माबा लदा आरो बे बाजै ओमफ्राय बे माबानि सुबाय बेयावनो थाथथोंसो दा आरो आलासिफोर फैखागोन गामिनि बुरा रुइहांबायथ' मिथु आरो 1 घन्टासो दोनबावबा मोजां रुइसिगोन दे साहा फुदुंनि फै
मानसिफ्राथ' साहा लोंलाङासै थेवबो जों लोंनोसै दा सिनि सापात होखाजोब्बायहाय खोथा गैया ओरै दुंथोंसैल' ओमफ्राय लोंनोसैबो दों बेबो बिजावजालि बेवाइसो खिन्थु ना मिथुनि आदानि बाजैसो जागोन बाजैसो नुयो बाबा साहा लोंसै जायैनो फैयो आंनि ब्लगाव नुजानांगौ ना मोनाखै आं नागिरलाय साख'नि रेडि ओमफ्राय खुरैयाव आयं बुरि दं खुरैयाव लोंनो मोजां मोनो बेयो ओंखायनो खुरैयाव लाबाय ओइ थुर लादो साखो साबैसे दोननो बेखौ ओरैनो सिनि एसे होबाय दै गाइखेर माने मोसौ जागोदाननि गाइखेर ना माबे ओमफ्राय इखौ इदि एवनानै जानो हामगौ ए आं मोनजाफेराखैहाय बोरमानिखौसो मोनजादोंमोन आं जानो माबायदि जायो हा फालतु जानोसै गाइसमोन आयनो हमलाय मिथु ओरै जानो एसे नै माबा मोसौ जादों बिस्रा आब'मोनहा ओमफ्राय मा होनो गोथावथार फार्स्ट गाइखेर नै एवदों थावजों बिदि एवनो हामगौ बेखौ माथो घि गोथावथार टेस्टिथार गोथावमार गरमथारलै जादों नों जानो हायाबा हरदो जोंनो मिथु मादि नुदो मिस्टि जानोसै थाव थुख्रा आं एफा बुरजा गोदै जानो हायाहाय जा मिस्टि एफा बुरजा जानो हाया मिथु आयंनो लाबोआखै आयं मानो खैजन लोंदों